Hello guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि समायना अफिशियेल ब्लग YouTube चेनेलाव आरोबाव बरायबाय। आं दायो मोनसे रिएक्शन भिडिअ खालामनो नागिरदों। बे रिएक्शन भिडिअनि नामानो जाबाय गां नांगौ आंनो गां नांगौ होननाय। आंनाथ' गारामाया जाखाया। आङो दायो रिएक्शन खालामनो आवगायसिगोन आरोना। बेखौ फाव खालामदों जोंहा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा फावखुंग्रि लिपिका ब्रह्म आब'आ। आरो बे मेथाइखौ खनदों जोंहा इला ब्रह्म आब'आ। थ' बिदिबा जोङो रिएक्शनखौ थाब खालामनोसै ना मा होनो? थ' दे एबार खालामनोसै। स्टार्ट खालामबाय, स्टार्ट जाबाय लोगोफोर। नायनोसै माबायदि एक्टिं खालामदों जोंहा आब'।
लामाजों थांबाय जोंहा बिब'आ जोब्बाय एसेयावनो नोंथांमोना आंनि बे रिएक्सन खालामनायखौ माबायदि नुखो एसे खिथाहरदो ना मा होनो नोंथांमोनाबो नायफाबाय जानांगौ आंजों लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै आङो आसा खालामबाय लोगोसे बेनि फुल भिडिअखौ सोरबाफोर बेनि अरिजिनेल भिडिअखौ आरोना सोरबाफोर नुसनाखैबो जानो हानाय बेनिखायनो आङो बे मिउजिक भिडिअनि लिंकखौ आंनि डिसक्रिप्शनाव होनानै होगोन नोंथांमोना चेक खालामनानै नायनानै एखेबारे फुल सापर्ट होनानै फैबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौबो जोबजासे नायलांदो एखेबारे मोजां जादों एलबामा बरिया मोजांखा आरोना मानो होनबा फुराना एक्ट्रिस फुरानाबो होनद्रायजाला जेनेबा फुरानायानो होनजाबाय जेनेबा बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै सिगांनिफ्रायनो ओंखारखानाय एक्टिं खालामखानाय जेरावबो पारफेक्ट जोंहा आब' लिपिका ब्रह्म आरो बिनि सायाव सल' खननायाबो बरिया जाखादों जोंहा इला ब्रह्म आब'निया गासैखैजायबो मोजां जादों आङो दा भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय आरो आङो उननि समाव आरोबाव बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोगोन नोंथांमोना आंखौ अनोबा आरोना आंनि चेनेलखौबो गुबुनफोरनि बायदिनो साबस्क्राइब खालामनानै गालां ओमफ्राय बेल आइकनखौ थुनानै गालां आरोना जाहाथे नटिफिकेसन मोनहैयो बिदिबा बाय बाय